गिबियाव जोंनि खौरांगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय फुंबिलिनि आं साबायखर जासिबाय जे जोंहा दिनैहाय मोनसे गिदिरथार थांखि लानानै जोङो 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलआ बा 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि बानजायनायाव जे जोङो जोंनि बे ब्लक कमिटिनि जे गोदानै दाजानाय बिबानगिरिफोर प्राइमारि कमिटिनि गोदानै दाजानाय बिबानगिरिफोर आरो जोंनि माखासे बिसिडिसिनि जे गोदानै बिबान मोननाय बिथांमोनखौ लानानै जों मोनसे सेथि मावफारि मावबादा बेखौ जोङो लादों। दा बिनि गुबै थांखि आरो नोजोरा बेनो जागोन जे जोङो दिनैहाय जोंनि इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपिनि जे सरकार बिटिआरनि जे सरकार बे सरकारा से खावसे बोसोर जा बाबेनलांबाय आरो बे से खावसे बोसोर बाबेनलांनायनि उनावहाय जोङो दिनैहाय सरकाराव थानानै बा जोंनि इउपिपिएल दोलोनि बिबानगिरि जानानै जों दा मा खामानि मावनो हाखो बे बाथ्राफोरखौ जों निश्चय दिनै सावरायगोन आरो जोङो थांनाय 2020 मायथाइयाव जोंहा बिटिसिनि बिसायख'थि जादोंमोन। बे बिसायख'थि जानाय समावहाय जोङो रायजो राजाफोरनो मोनसे खोथा होबोनाय दंमोन जे जों मोनसे भिजन डकुमेन्ट जों खालामदोंमोन। बे भिजन डकुमेन्टनि सायाव जोंहा निश्चय दिनै सावरायनानै जों मा खामानिखौ मावफुंनो हाखो हादिया बेनि सायाव जोङो गोथौयै सावरायगोन। लोगोसे जोङो जोंनि नैबे ब्लक कमिटिनि जे मावसम 2022 मायथाइनिफ्राय 2025 मायथाइसिम जे 3 बोसोरनि जे मावसम बे मावसमाव जोङो जोंनि भिजन आरो मिशन जोङो मोनसे लाबोदों। बाहाय जोङो बे भिजन आरो मिशनाव जोंनि बे 14 नं चिरां दुवार समस्तिखौ जों माबायदि जौगाखांनाय लाबोनो हायो, बिटिआर एकर्डआव थानाय माखासे दफाफोर बे दफाफोरखौ जोङो बे समस्तियाव बोरैहाय जोङो लाबोनानै मावफुंनो हायो बेनि सायाव जोङो मोनसे थांखि लादों। लोगोसेनो जोङो 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलआ जे जोङो फैबाय थानाय समाव जोंनि हाबाफारिया मा जागोन, जों मा हाबाफारि लानानै खामानि मावलांगोन बिनि सायाव जोङो दिनैहाय रायजो राजाफोरनो जोङो निश्चय फोसावगोन आरो जोङो जयैनो सावरायगोन। जों आसा खालामदों जोंनि बे 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि गेजेरजों जे फैबाय थानाय समाव जोंनि बे ओनसोलखौ जोङो लुखांनायाव निश्चय जोंहा खौसेयै जों खामानि मावनांगौ दं होननानै जों सानदों आरो जों आसा खालामगोन जायफ्रा दिनै बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन जोंनि बिटिआरनि जोंहा चिफ आरो इउपिपिएलनि जोंहा आफादगिरि सार प्रमद बर' बिथाङा बाहागो लाफैनायनि बाथ्रा जों आसा खालामगोन बिथांनि गेजेरजों जों गोबां बाथ्रा जों मिथिनो मोनगोन, जों बेखौ मिजिं खालामदों। लोगोसे जोंनि इउपिपिएल दोलोनि मावफुं आफादगिरि आरो लोगोसे जोंहा रायजो सभानि एमपि जा रोनगोरा नार्जारि बिथाङाबो बाहागो लाफैगोन। जोंनि बिटिआरनिनो सासे एमसिएलए लोगोसे चिफनि जोंहा पलिटिकेल सेक्रेटारि जा माधब चन्द्र सेट्रि बिथाङाबो बाहागो लाफैगोन आरो जों आसा खालामदों जोंनि बिटिआरनि जोंहा इएम श्रीजित झा रन्जित बसुमतारी बिथाङाबो निश्चय बाहागो लागोन आरो बिथांमोन बाहागो लानायनि गेजेरजोंनो जों निश्चय दिनैनि नैबे सेथि मावफारि मावबादा बेखौ जोङो मोजाङै खुंफुंनो हागोन बेखौ जों मिजिं खालामो। जोङो दिनैहाय बुंनांगोन जे जोङो से खावसे बोसोर थांनायनि उनावहाय जोङो मिजिं खालामदों जे बिपिएफ सरकारा दिनै 17 बोसोर खुंदोंमोनब्लाबो बे ओनसोलखौ जेरैबायदि लुखांनांगौमोन बेबायदि लुखांनायाव बिथांमोना निश्चय हायाखै। जोङो से खावसे बोसोराव जोङो जथेस्थ' जोंनि बे ओनसोलखौ जोङो लुखांनायाव जोङो दावगादों होननानै जों बुंनो हायो। नोंथाङा साबसिन ब्लक होननानै बेफोरबायदि मिशनखौ लादों। जोङो दिनैहाय बेखौनो बुंनांगोन जे जोङो दिनै 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनिफ्राय जोङो चिरां दुवार मोनसे मास्टार प्लेनिं जों खालामदों जे चिरां दुवार इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट प्लान जों मोनसे खालामदों आरो जोङो मोनफ्रोमबो गामिखौनो मोनफा मिशन मास्टार प्लान खालामनायनि जोंहा बाथ्रा लादों आरो जों बे मिशन मास्टार प्लानखौ लानानैनो जोङो निश्चय दावगालांगोन बेखौ जों मिजिं खालामो आरो दिनैहाय जोङो 50 सास्टेनेबल डेभेलपमेन्ट गल्स जों बेबायदि ब्लक कमिटिया जोङो थांखि लादों। जों आसा खालामो बे जोंनि मिशनफ्रा जोंनि बिथांखिफ्रा निश्चय जाफुंसार जागोन आरो जोंनि ओनसोलखौ लुखांनायाव जोङो बयनिख्रुइबो दावगासार जानो हागोन बेखौ जों मिजिं खालामो।